अक्ट'बराव क'क्राझाराव बियो मोनसे जोबथा महर मोनगोन बे हाबाफारियाव आरो गुबैयै मोनफ्रोमनि के लिए ये एसोसिएशन और डिमाकुसी आंचलिका जो now Raupan dia. Boria bol. आथिङाव मानो लाबाय थायोलै बलफोरखौ पास होनांगौ नैबे बिदि थुना हरबा जायो केरगावआवबो लेडिसफोरनि फाइनाल दं ना बेयावसो थांदों दां मानि मिथिया फाइनाल आरो दिनै pas आथिङाव लाबाय थाबानो उल्था जागोनसो होनबालाय बिसोरो गोजानसिम थाबा बाय मोजां थानांगौ गाव गानोसो थारनोसो नागिरबालाय मा जानो नेक्स्ट मोजां जाबावो नोंसिनिया
Gosemforaसो एसे गोजान दा नैबेनिया जाखागोन ना बोलो होबासो रोगौ मा আজি lagi final itu खेल बाबारा रेकर्ड नाय पाइन हातिंतर खेला की फाइनल लगे यारो हातिंतर है डाइरेक्ट फाइनल बचेर ने कुनी एक जनी सुनील ओ यार मजा दे मानसि गैला मानसि सिदा बल आरो सिकिमफोरनियालाय सिकिमफोरनि मोजां जागोन ना खाथियावलाय माने बेवहायनो लानाय बिलाय डाइरेक्ट जरबना हाबसिगोन गरनि जाबायथ' गरनि गरसे निसखौ सोना बुंनो हानायाव मोनगोन ना दिनै बांसिन दोनायसो हाबबाय ना एसे सोबाय दोङो एसे दोङो मानसिया अच्छा कोरोना वाले बस बढ़िया हाँ kamu menjadi mantap gol disna khanga ini dia kalau nomor gol bae बिबो हायाखै orangnya lakinya hayaखै सानैबो हामाखै ini halai lakinya
Ini lah. Woi, lale. Semalam saja lah. Ini kan menang teknik. Ini kah? Mungkin. Kaman dia alam kok wala. Gila. Dia dari mana ke Sumber? Ini musim gimana, Pak? Coba ya, sisa tadi. Gila. Ayo kedua. Ayo. Sar.